आफादखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनो गोनां जेबो माने खोथा गैया। आं स्पष्ट बुङो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि आफाद, बर' हारिनि सिनस्रि आफाद, माहारियारि आफाद, गोथार आफाद आरो बे आफादा बर' हारिनि इन्जिन। जोङो सरकार नङा, जों पलिटिकेल पार्टी नङा आरो जेब्ला प्रयोजन जादों राजनीतिक माने अधिकारनि थाखाय जों मालाबा सरकार दादों, मालाबा जोङो राजनीतिक हान्जा दादों, किन्तु सरकार दानाय आरो राजनीतिक हान्जा दानायनि उनावनो जों गावनि गुबै आखुथायाव फरायसा आरो माहारियारि आफादनि जे आखुथायाव जों बेयाव फैफिनदों। दा बेखायनो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिया गुन गोनां सोलोंथाइ, बर' माहारिखौ दानाय, बर' माहारिखौ सेबा खालामनाय आरो आत्मनिर्भरशील बर' हारिखौ गावनि आथिङाव गाव गसंथानाय जि मोनसे बिथांखि रांखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव आरो गाव हारिनि आत्ममर्यादा आत्मप्रतिष्ठानि थाखाय राव थुनलाइ हारिमु जोंनि हा हु रैखाथिनि थाखाय जों हाबा मावगासिनो दङ। आरो बेबायदि समाव सोरबाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिगोन, सोरबाया जोंखौ गाज्रि बुंगोन, बेखौ जों मालाबा मानिना लानो हाया। बर' हारिनि साफ्रोमबोनि जिखिनि मोजां बाथ्रा, कनस्ट्राक्टिभ जिखिनि अपिनियन जोंनो साजेसन होगोन, जोंखौ माने खावलायगोन, बे गासैबो कनस्ट्राक्टिभ अपिनियनखौ जोङो रेसपन्ड खालामो, जों बेखौ बोजबनानै लायो आरो बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो हाबाफारि मावनो थाखाय बिथांखि लायो। दा बेखायनो सोरबाया एबसुखौ जिखि जि बुङा मानो, एबसुआ बर' जातिनि आफाद आरो बे आफादखौ जोङो गोथार आरो गोग्गो हिसाबै जों फोथांना लाखिनांगोन। बर'फोरनि गेजेराव दैदेनगिरि मोनसे हारियाव गोबां आफादनि दैदेनगिरि थानो हायो। मोनसे हारिया राजखान्थि भाबै गुबुन गुबुन हान्जायाव गुबुन गुबुन आइडिय'लजि प्रिन्सिपलजों राजखान्थिनि थाखाय हाबा मावनो हायो, जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। खिन्थु बर' माहारिबाद, जातीयताबाद चिन्ताजों चेतनाजों बर' हारिखौ दानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद हिसाबै हाबा मावबोदों। आङो रावबो दैदेनगिरिखौ थांखिनानै आङो बुंनो नागिरा, खिन्थु जोङो आथिखालाव मोनसे बाथ्राखौ कुचकावाज खोनाबाय थादों जे सोरबा सानै साथाम मानसिया लोगो नांनानै जोंनि आगुनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमदों आरो एबसु बायदि मोनसे फरायसा आफाद दानायनि मोनसे जजा खालामबाय थादों आरो बे बाथ्राखौ लानानै खोनानानै जोङो दुखु मोनदों आरो जोङो गोथौयै बेखौ सोंखारियो आरो जाहाथे बर' हारियाव गावस्रा गावस्रि, बर' हारियाव एना एनि, बर' हारियाव सुथुर आरो हिंसानि थासारिखौ रावबो लाबोआ आरो बेबायदि डिभिसिभ जि मोनसे पलिसि आरो फर्स बेखौ जाहाथे सृष्टि खालामा। दुलाराय बर' फरायसा आफादा माला सोमावसारनांगौ, बबे समाव सोमावसारगोन आरो सोमावसारनायनि एजेन्डाया मा जागोन, बे बिथांखिफोरखौ रायजो राजानिफ्राय लानानै जोंनि इन्टेलेक्सुयेल एकाडेमिसियान, जोंनि ससियेल इन्जिनियारफोरनिफ्राय लानानै जों हाबा मावबोदों आरो जातिनि अस्त'थिनि थाखाय जों मालाबाबो कमप्रमाइज खालायाखै। दा बेखायनो सोरबाया गावनि स्वार्थनि थाखाय, पलिटिकेल लाबालाबनि थाखाय जुदि आफाद दानो नागिरदोंब्ला बेखौ जों मालाबाबो गनायना लानो हाया आरो बिनि उल्थायै बर' रायजो राजाया गसंथागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जिउ, दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिथा, बे जाबाय बर' आइ आफा रायजो राजा, बर' माहारि आरो बेखायनो बर' माहारिया जेब्लासिम थांना थागोन दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आथिङाव गसंनानै माहारि सिबिनायनि हाबाखौ जोङो मावलांगोन। 20नि जि दफा इमप्लिमेन्टेसन निट बेसाव जानांगौ, बियो गोख्रैनो हाबाफारि मावनाया जासिगोन। स्टेट लेभेलाव चिफ मिनिस्टार, इडुकेसन मिनिस्टारजों सावरायनाय जाबाय आरो खनसे अर्डारा फैयोब्लानो बिनि डाटा कालेक्सननिफ्राय लानानै जेसेबां इनस्टिटिउट दङ बेखौ माने नायफिननानै सरकारि खालामनायनि प्रक्रिया आरम्भ जागोन। आं बयखौबो धैर्य होनो थाखाय खावलायबाय आरो बयबो जाहाथे मदद होलायो बेखौ खावलायबाय।